माला लाइभ खालामनो आं बिराद दसे टाइम दे मोदै गबायलै नानि नोंनि मोजांखौ नों बुंना लादे नानि नोंना मा नाम अलखा मुसाहारि अलखा ओमफ्राय नों मा जायगानि सिखरसिलानि सकरसिला नों मोनानि 8थायाव मानो बथल खनफैदों सोर मामिया थिनदों ना बाबाया थिनदों माया थिनदों बे बथल सेरसेयाव बेसेबां मोनो सेरसेयाव 15 थाखा सेरसेयाव 15 थाखा ओमफ्राय मोनानि 8थायाव नों गियाखै नानि मानो नों स्कुल फरायनो नानि ना बेसेबां क्लासाव फरायो नानि नों क' थाखोआवनो आब' अनजिमामोनाबो स्कुल गिदिराव जोंहा फिसाया आब' अनजिमायाबा सोर जोंथ' बेखौ सिनायला नानि जोंनि आब' नोंसिनि आब'आ स्कुल गिदिर मा स्कुलाव फरायो बियो सिखरसिलायावनो फरायो सिखरसिलायावनो फरायो गलांसिगोन बेसेबां क्लास फरायो नोंसिनि आब'आ बिनि क्लासखौ मिथियाना नोंथ' बुहुद समायना नानि मोनानि दा बेसेबां जाखो 8था 21 जाबाय नों गियाखै नानि हारसिं बथल नागिरनो गियाखै एखमबा खनफैयो सानफ्रामबो खनफैया नोङो आच्छा नोङो लेखा फरायनानै मा जानो गोसो होनानै लेखा फरायनानै डाक्टार इन्जिनियार मा जानो गोसो होनानै नों मा जानो डाक्टार जानो ना इन्जिनियार जानो ना मा जानो गोसो दे नानि नों दे बुंदो दे मा जानो गोसो दे नानि बुंदो दे नोंखौथ' सोर थिनामोन मामि थिनदों मामिनि नामा मा नाम नोंसिनि मामिनि नामा मा नाम मामिनि नामखौ मिथिया आच्छा नोंसिनि बाबानि नामालाय आल्लाखौ मा खालि आल्लाखौल' आच्छा नों बे सकरसिलानि स्कुलावनो फरायो नों मोनानि 8था 21 जाबाय 8था 22 जाबाय दाथ' 8था 22 नों गियाखै नानि हारसिं बथल खननो मानो नों सानफ्रामबो खनखायो ना एखमबाल' खनो एखमबा फुङाव एखमबा लेखा फरायखांनानै नों खनो फैसाखौ सोर लायो ओमफ्राय नोंसोर बथल खननाय फैसाखौ सोर लायो नानि मामिनि नामखौथ' नों मिथिया ओमफ्राय नोंसिनि बाबानि नामा आल्लाख' टाइटेला मा नानि नोंसिना टाइटेला नोंनि टाइटेला दैमारि बसुमतारी नार्जारी ब्रह्म इस्लारि मा बिलमोन ब्रह्म दैमारि नार्जारी इस्लारि मा नोंसिना टाइटेला मा नाम सोंलै बावबाय नोङो सासे नोङो खथाखौ नोंना मा नाम अलखा बसुमतारी मा नोंसिनि मामिनाबो बसुमतारी जागोन बाबानाबो बसुमतारी जागोन बेथ' नंगौ नङा नोंसिनि दादाया लेंहरलाय दादाया लेंहरदो दादाया न'आव थांगोन नानि थांगोन आं नोंसोरखौ दिनै सासे बर' गथ' आलाय सिलाय मोनानि 8:22 टाइमाव जे बिदि बथल खनला बायदों प्लास्टिक बथलखौ मोनो माइना बथल या जरना बथल या एनि बथलखौ मोनोनो दे नानि आंनिफ्रायथ' आं जेबो हरनो हाया आं एफा मानसिबो नङा नोंसोरो दिनै बथल खननांला दिनै केजियावसो नोंसोर 15 थाखा मोनो दा नोंसोर बथल खननांला लेखा फरायहैदो मोजां उन्दुहैदो आं 1000 हरबाय दे नानि दे नानि ओरै फै नों लेखा फरायनानै मा जानो डाक्टार जानो ना इन्जिनियार जानो ना मा जानो दे बुंलाय डाक्टार साननानै नाय दिनै सासे गथ'आ लेखा फरायनानै डाक्टार जानो गोसो दिनै बे गथ'आ दिनै मोनानि खयथा जाखो टाइमा मोनानि 8था 25 स्कुल ड्रेस गाननानै बथल खनगासिनो दं
दिनै बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ मा सानदों मा पलिसि खालामदों आंथ' बेखौ जेबो बुंनो रोंला आंथ' बेखौ जेबो बुंला जायखिया बे सासे नों गथ'खौ फरायना सासे थाखोआव फरायनाय गथ'खौ बथल खनलाबायोबा गोसोआव दुखु मोनो या गाबखांनाय फैयो बेखौ जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बिदि उन्दै उन्दै बैसोआव बथल खननाय दिनै नै मोनानि 8:25 जाबाय 8:25 औ 8:25 दिनै सासे जोंनि बर' गथ'आ मा जायगा मोनलाय दानि बियो सकरसिला पिकनिक स्पट धिरबिल ना बेहाय जुदि मोनानि 8:25 जुदि 8:26 जाबावबाय 8:26 बथल खनलाबायोबा गाबखांनाय फैयो बिराद दुखु मोनो माने नोङो लेखा फरायनानै मा जानो गोसो मोनलाय सासे गथ'आ लेखा फरायनानै थाखोआव LKGआव फरायनाय गथ'आ लेखा फरायनानै डाक्टर जानो गोसो दिनै बियो दिनै बथल खनबायनानै जुदि माइनाव बथलखौ पार केजि बेसेबां माइनाव बे बथलखौ सेरसेयाव बेसेबां मोनो होनदों सेरसेयाव 15 थाखा मोनो बे गथ'आ सेरसेयाव 15 थाखाल' मोनो बे गथ'आ नै मा सेफटि दङ बे गथ'आ नायल' जाल' नै बे गथ'खौ नायल' जाल' अन्थावबाथ' गथ'आ दिनै सेरसेयाव 15 थाखा बथलनि खना जोंनि बर'आवबो बथल खनग्रा सारखे LKG नों खथाखौ फरायना नानि खिन्थु नोङो बिदि खननो दरखार गैयामोन नों लेखा फराय दिनैफ्राय नों खननांला आं हरदों नानि दिनै 1000 दा खननाङा दे नानि दे नों बथल खननांला नों दिनैफ्राय बारदो दे नानि दे नों लेखा फरायदे नानि दे लेखा फरायदो दे लेखा फराय नों फैनाङा दे नों सासे लेखा फरायना मा जानो गोसो मोनलाय नानि डाक्टार नों बेखौनो फरायबाय था सासे डाक्टार फरायनो गोसो जादोंबा नों बथल खननाङा मामिखौ बुं ओइ थुनगा बै आंनि बै गारि माबायाव दं दे आं नाम्बार हरनो बिनानै आङो नोंसिनि मामिया नोंनि लेखा फरायनायाव अभाब जायोबा आंनो फन हरनो थिनदो जानो दे दादाया मामिना मबाइल गैया सोरनिबा हरनोसै मा जायो सोरनिबा आं नाम्बार हरगोन आंनो लेखा फरायनानै डाक्टार जानो गोसो आंखौ बथल दाखुरनो हो ओमफ्राय नैबे दादाया आंनि फरायनायाव माबा मोनसे उसुबिदा जायोबा आंनो फन हरनो नैबे नाम्बाराव फन हरनो थिनदों होननानै आंखौ बुं दे नायखौ दे आं नाम्बार हरगासिनो दं बै खलथायाव दं खलथायाव नानि नोङो लेखा फराय नों बिदि खननाङा दे दिनैफ्राय दे दुखु दंलै गोसोआव गाबखांनाय दं जों दिनै सासे बर' गथ'आ आयै सनालै अन्थाव बाथाव गथ' नोङो बिदि खननाङा नानि दे मोना गुना नोङो लेखा फराय बिदि फैनाङा नानि दे नों खननाङा दे बथल खननाङा दे मा नाम होनदोंमोनलाय नानि अलखा मामोनलाय बसुमतारी अलखा बसुमतारीया दिनै मोनानि 8:28 जाबाय बथल खनफैदों नानिया नों खननाङा जानानै दे दिनैफ्राय खननाङा दे नों बथल खननाङा दे नों लेखा फराय नोंनि फरायनायाव माबा मोनसे माबा जायोबा दा नानि नों बथा नोंनि फरायनायाव माबा मोनसे जायोबा आं हरजोबगोन जानो दे 09988 मा खालामदों दिनै मोनानि 8:00 नैब्रा गथ'आ बथल फुगासिनो 099 UPPL मिथिबाय ना नानि बुं दे नोंनि बे लेखाखौ लानानै थां दे 0998873 अलंबार दैमारि UPPL निफ्राय सासे आदाया फैदोंमोन फरायनायाव मा नांगौ हरजोबगोन होननानै बुंदों सासे क्लास 8 नों फिसा होनदों खथाखौ फरायनाय ना
अन्थाइ नों जायगाया मा नाम मोनलाय नानि Sekolah. सकरसिला ओमफ्राय आं नोंनो 1000 फैसा हरबाय मामिखौ बुं फरायनायाव माबा मोनसे जायोबा बेहाय फन हरनो थाखाय दे बेखौ गारनो हादे नानि दे बेखौ नोंसिनि मामिनो दे ओरै फै नानि मामिनो हैदो बेखौ नोङो फरायनानै मा जानो गोसोमोनलाय नानि डाक्टार जानो गोसोमोन ना फरायनानै डाक्टार जा आरो नोंथ' फन हरनो रोङा ना आंनो मामिनो आंखौ फन हरो दे गाबोननो फन हरो दे आंखौ दे थांदो दे आङो नोंनो 1000 फैसा हरबाय नोङो मोजाङै फरायनानै मा होनो डाक्टार जानो नै बे गथ'आ डाक्टार जानो बे बुहुद आनै सुन्दर नोङो बथल खनना लादो दे नों बथल लाखनसै नैबे आं मामि आंखौ बथल खननायखौ बादा होदों आंनि फरायनायाव एसे नांगौबा नैबे नाम्बाराव फन हरनो थिनदों होनना बुंहैदो दे बथल खनना दे